नागिरो गोसोआ गोसो थोनो आपे हेलो लोगोफोर स दिनैनि भिडिअ फिन नोंथांमोनखौ खुलुमनो बावहरबाय स आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ स दिनैनि बड' भिडिअनि आपडेटआ जादों नागिरो गोसोआ स नोंथांमोना बे भिडिअखौ नायहैनो हागोन बे भिडिअखौ सानसे सिगाङाव हिर' फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड होबाय जाय नोंथांमोना भिडिअखौ नायाखै नोंथांमोना बे हिर' फिल्म प्रडाक्शनाव थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन बे भिडिअआ दासिम 42K नि बांसिन भिउ जानानै दङ आरो बे भिडिअखौ प्रडिउस खालामदों निसानि नार्जारी आरो नोंथांमोना बे भिडिअआव फावखुंगुर महरै अलंबार गयारी आरो फावखुंग्रि महरै रिजु आरो सबिता बिथांमोनखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो जाय नोंथांमोना आंनि बे बड' ब्रादार्स इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे लोगोफोरनो एसे शेयार खालामनो दाबाव स' गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय।